बेनि सायाव फोरमायनायनि सिगां बड'लेण्ड बुब्लि एबा बड'लेण्ड रादाब नोंथांमोनखौ गिबियाव बरायना लानाय थाबाय। दा बे थाइगिरगुरि गामिनि जोंनि बे थाइगिरगुरि गामिनि जिथु आलारि बाथि सावदों, बे जाबाय जोंनि गोदो गोदाय बर' आबै आबौनि फालिबोनाय बे मावबोनाय हाबाफारि। बेखौ जों दा नागारनो हायाखै। मानो होनब्ला जों बर'फ्रा आसिन मासनि जोबथा मोनाबिलियाव जोङो लांगोना लांगोना आलारि बाथि सावो। माइ बाख्रि गंफ्रोमबो न' आरो माइ बाख्रिल' नङा, गंफ्रोमबो न'आव जों आलारि बाथि सोरां खालामो आरो बाथौसालियाव सावो आरो लोगोसे दुब्लियाव जोङो आलारि बाथि सावो एबा बावथाय होयो। बावथायखौ माबोरै होयो होनबा सोरबाया लाइजौलाइ बा सान्द्रि हेबनानै गोजौआवनो बावनानै होयो आरो सोरबाया थालिर लाइखंखौ खुनानै बिनि सायाव गय जरा फाथै जरा ओमफ्राय थाइगिरनि खंखौ होनानै आलारि बाथि सावनानै बेवहायनो जाहाथे जोंनि दुब्लिनि माइफ्रा मोजां मोजां ओंखारनानै जाहाथे रग' रग' न'सिम सफैनो हायो, बेनि थाखाय बोराइ बाथौनिसिम जों आर'ज खालामनाय थायो आरोखि। दिनैनि नैबे जिथु माइनाव फोरबो बेनि ओंथिया मा? बियो गोदोआव जोङो बर'फ्रा जोंनि आबै आबौ एबा बर'फ्रा माने हानि जेबो आलारि बाथि गैयामोन आरो मम बाथि गैयामोन। बे जाबाय गोदो गोदायनि आबै आबौआ फोरोंनाय हिसाबै थाइगिरनि खङा खंबा आरो आलारि बाथि सावथावथाव माने एसे गोथौ गोथौखाय थावबो दोनजाबाय सावजाबाय हिसाबै गन फारनानै एबा थुनानै सावजानाय हिसाबै बेखौ लाबोदों। गोथार बे धोरोमजोंबो ओंथि दङ। खंबा, बान्दोबा, सिरिबा बेजों लानानै जोङो सोलिबोदों। आरो जों ममखौ मानो लायाखै, हानि बाथिखौ मानो लायाखै होनोब्ला जों थाव गोथां होनो। थाव गोथां माने गोथां थाव। बे थावा जाबाय बेसरखौ गोथाङै फेरेदनाय, बिसोरखौ गोथाङै फेरेदनाय थावखाय जों थाव गोथां बुङो। हयथ' हारसाफ्रा मिथाथेल होनो, खावा तेल होनो। जों खिन्थु बिसोरखौ गोथाङै फेरेदना मोननाय थाव, बे थावजों जोङो हयथ' गोदो खुन्दुं आवा गैयि समाव खुन, बै खुन्दुं बानायग्रा खुनखौनो लानानै सलथा बानायनानै सावनानै दिनैसिम बर'फ्रा रायजो जाबोदों। बे गोजोनथाव रादाब। माने बर'नि गेजेरावबा जोङो दाब दाब रायजो जानाय मोनसे जायगायाव जों जुगामि जानो हायाखै नालाय, बेनिखायनो सोलाय सोल' जादों। सोरनिबा गुबुननिबो लादों, गावनि आंगोखौबो लाबोदों। दा मानो होनबा दिनैनि जिथु आसिन दाननि जोबथा मोनाबिलिखौ जों मानो न'खर न'खर दुब्लियाव, माइ बाख्रियाव आरो गंफ्रोमबो न'आव आरो मोनफ्रोमबो आबादथिलियाव मोसौ गलियाव आलारि बाथि सावनाय जाबाय जोंनि फोथायथि दं। आबादारिजों बर' हारिया आबादजोंनो सोनारना फैनाय, बे आबादनि सायावनो सोनारनायखाय जे जोङो दिनैनिखौ आं बुंग्रोनोसै। दिनै मोनाबिलिनि जिथु बुंदों नोंथांमोना, बे मोनाबिलियाव सावनाया दिनै आसिन दान जोबथा मोनाबिलि सावनाय जाबाय बरायनाय। जाय बरायनाय बुङोबा बुजिनाय नङा, सासे आइजोआ डेलिभारि जाबाय, सासे आइजोआ डेलिभारि जानानै दङ। बे हामनो थाखाय इसोरनि सेराव जों दिनै बे मानसिया मोजां मोजां जाहाथे अजा नाङा, डाक्टार नाङा, थाखा फैसा थाङा, जाहाथे मोजां हामो, बे हिसाबै जोङो सोरां आलारि बाथि सावनाय जादों बा आफा इसोरनि सेराव आर'ज खालामनाय जादों। ओमफ्राय गाबोननि सावबावनाय साननैनि सावबावनाय जाबाय अजा नाङा, डाक्टार नाङा, थाखा फैसा नाङा, मानसिया मोजाङैनो जोनोम जाबाय, बिनि थाखाय इसोरखौ साबायखर एबा मान बावनाय जायो, साननै सावनाय जायो। बेवहाय हायोबा साननै सावनाया मोजां आरो हायाबा दिनै सावनाय बरायनाया मोजां आरो। होनबा मानो जों बे ओंथिया जाबाय जोंनि दुब्लिनि माइया जोङो दैज्लां बोथोराव जों अखा बांखा हाब्रु दैब्रु बेलाव लेवार अरजानानै खस्थ' खालामनानै अखा सिजानानै हालेवो, खदाल जावो, मै होयो, आलि खोयो, आलि दानो, हिनजावफ्रा खोथिया फुयो, माइ गायो। बे माइखौ जों मोजां मोजां दा थरायनाय बिथराय जेरै जोनोम जानो गोनां हिनजावफोर बायदि डेलिभारि जानाय बायदि बेबो बुदांनानै दङ। बे माइया जाहाथे रग' रग' ओंखारनानै जों न'सिम मोनफैनो हानायनि थाखाय जाहाथे मोजां ओंखारनानै मोजां रग' रग' जायो एबा गुग्ला जाया, थेफा जाया, बारजों दागेलेमथों, जाहाथे सारन्थाया दाबुस्रिथों, एम्फौआ दा अख्लायथों, बायदि बेमार नांनानै बे माइआ गुग्ला बायदिसिना दाजाथों होननानै इसोरनि सेराव जोङो मोनबोनो गोनां माइ गायखानायखौ जोङो न'सिम सफैनो थाखाय बे इसोरनि सेरावनो 2000 सावनाय जादों। आरो फैगौआव बांसिन सावगोन, 40जों सावदों आरो सावगोनबो देग्लाय 2000। दा फैगौ बोसोराव जों बांसिन सावगोन। 40 खालामदों, गासैबो बुजिदों आरो हानायमानि जों बम गावदों, रंजादों जे जों बिमा माइनाव माइनि फिथाइखौ मोजां मोजां रग' रग' न'आव सफैनो हायो, बेखौ जोङो आसा खालामदों आरोखि।